आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ, समाजारि, रांखान्थियारि बायदि बिथिङाव खामानि मावबाय थानायनि अनगायैबो हारिमु फारसेबो मैखोम खामानि मावगासिनो। एबसुआ हारिमुआरि मावबादा खुंफुंनायजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबोखौबो मोनफ्रोमबो दालाइसा, दखरा, जिल्ला, मिरु थाखोफ्राव आब्रुथि गोनाङै फालिबोदों। दिनै बे रामफलबिल दखरा एबसु आरो रामफलबिल दखरा रंजालि बैसागु खुंफुं आफादा गाजा गोमजायै जथायै रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंदों। बे फोरबोनि समाव बर'नि माखासे दोरोङारि गेलेनाय, मोसानाय, उन्दैया गेदेरसिनखौ मान होनाय, लांदाङै मोसाग्लांनाय बायदि आयदाफोरखौ लाफानाय जादों। बेजों लोगोसेनो रामफलबिल दखरा एबसुजों लोगोसे रामफलबिल ओनसोलनि मोनफ्रोमबो आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरिफ्रा बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि डक्टर सुरन नार्जारिखौ मान बावदों। हारिमु मोनाबिलियाव बर' सावथुन मुलुगनि दिहुनगिरि रिया ब्रह्मजों लोगोसे जाखांफुनाय मेथाइ खनगिरि जेसि नार्जारि आरो संगिता नार्जारिया बाहागो लागोन होननानै दखरा आफादनि आफादगिरिया फोरमायदों। दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रामफलबिल दखरा रंजालि बैसागु खुंफुं आफादा गुबुन गुबुन गोसोफोराव खुंबोनाय बायदि देब्लायबो दखरानि बेन्दोङाव थानाय जोंनि साफ्रोमबो बर' सुबुंफोर आरो गुबुन गुबुन हारि माहारिखौ जोङो जथायै लानानै खौसेथि, अनलायनाय आरो दावगानाय बे मोन्थोरखौ लानानै जोङो रंजालि बैसागु फोरबो एबा रामफलबिल दखरा रंजालि बैसागु जे फालिनाय 12थि खेबनि थाखाय जोङो बेखौ रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव दहाय फुंबिलिनिफ्राय जागायनानै दा मोनाबिलि बा मोनासिम जोङो दिनै सानसे हरसेनि हाबाफारिजों खुंनो थाखाय थियारि जाबाय बा जोङो खुंफुंगासिनो दङ। हाबाफारि बादियै जोङो फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंफुं आफादनि जे गोथार फिरफिला बेखौ उरायहोनाय जादों। बेजों लोगोसे गोजोन खौसेथि आरो दावगानायनि थाखाय जोङो फारौ उरायहोनाय जादों। आरोबाव फुंबिलि समावनो जोङो गोग्गो आबहावानि थाखाय बिफां गायनाय हाबाफारि जोङो बेखौबो लाफानाय जादों। आरो बे खाबुआवनो बा दिनैनि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियावनो मिरु बर' थुनलाइ आफादनि थांनाय बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जे गोदानै सायख'जानाय आफादगिरि डक्टर सुरन नार्जारिखौ जोंनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन संगठन आफादफोरनि दैदेनगिरि बिबानगिरि रायजो राजाफोरा जोङो खौसेयै बरायदों आरो मान बावदों। लोगोसे जोंनि बैसोआव देरसिन जोंनि सेनियर सुबुंफोरखौ जोङो मान बावदों आरो उन्दैसिनफोरखौ अननाय जे हाबाफारि जों बेखौबो लाफानाय जादों। आरो दासिम रंजाथाइ गेलेनाय बादायलायनाय जों बेखौबो लागासिनो दङ। दान्दिसे समनि उनाव रंजालि बैसागु हान्जा मोसानाय आरो रंजालि बैसागु जावजा मोसानाय बादायलायनाय जोङो बेखौबो खुंनाय जागोन। आरो मोनाबिलियाव जोंहा हारिमु मोनाबिलि दङ। बे हारिमु मोनाबिलिखौबो जोङो जोंनि बे फोरबोजोंनो लोब्बा लाखिनानै हारिमु मोनाबिलि हाबाफारिखौबो जोङो लाफानाय जादों। हारिमु मोनाबिलियाव सोरखौबा हांख्रायनाय होदों नामा नोंथाङा? जोङो हारिमु मोनाबिलियाव हाबाफारियाव बे हारिमु मोनाबिलि हाबाफारिखौ बेखेवगिरि आलासि महरै जोंनिनो आथिखाल बर'नि मुंदांखा बिथाङा आरबि फिल्म प्रडाक्सननिबो बिगोमा आरो बर' जे सिनेमा जगताव दासिम गावनि एक्टिंनि गेजेरजों बा प्रडिउस खालामनाय गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनानै मुंदांखा मेडाम रिया ब्रह्मखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। आरो बेवहाय जोंनि मेथाइ खनगिरि फारि जेसि नार्जारि, संगिता नार्जारि आरो गुबुन गुबुन फावखुंगुरिफोरा बाहागो लागोन। जोंनि ओनसोलनिबो बा रामफलबिल हालामनिबो गोबां बेबायदि हारिमुजों लोब्बा गोनां जोंनि मुंदांखा देंखोगिरिफोरखौबो जोङो लेंहरदों, बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। आरो दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजोंनो बे खाबुआव जोङो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायहरनो लुबैदों जे रंजालि बैसागु फोरबोआ जोंनि बर' माहारिनि मोनसे आंगो फोरबो। बियो जोंनि बर' माहारिनि देरसिन फोरबो, बेवहाय रावहाबो सन्देह गैया। बेनिखायनो जोङो बे फोरबोखौ गोदो गोदायनिफ्राय फालिबोनायावहाय जेरैबायदि फालिबोदों, दिनैनि थासारियाव बा दिनैनि इयुन जोलैफोरा बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो जेरैबायदि फालिनांगौ बा जेरैबायदि बे फोरबोखौ लांनांगौ, जोङो बेवहाय लांनायावहाय फेलें जादों जोङो बेखौ बुंनांगोन। सिदा सिदायै बुंनो थाङोब्ला दिनैनि जे लाइमोनफोर एबा दिनैनि सेंग्रा सिख्लाफोरा रंजालि बैसागु फोरबोखौ जागायजेननायनिफ्राय संक्रान्तिनिफ्राय लानानै मा सानाव माबायदि फालिनाय जायो जोङो बेफोरनि बागै रोखा
गियानखौ जोंनि लाइमोनफ्रा दिनै मिथिया। दा बेफोरखौ मिथिनो थाखाय जोंनि आगुनि दैदेनगिरिफोर बा आगुनि सेनियर सुबुंफोरा जोङो फोरोंनांगोन। आरो बेजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो लोंला जाला बा जोङो गामियाव बबेबा लामा दथायाव थानानै थाखा फैसा खांनाय बा बिदि बेंथानानै गारि बेंथानानै फैसा खांनाय आरो बेखौ मोनखांनायनि उनाव बबेबा खनायाव जौ लोंनानै बेदर जानानै पिकनिक जानाय बेबायदि हुदाफोरखौ जोङो लासै लासै नागारनानै जोङो मोनसे आब्रुथिनि गेजेरजों जे मोनसे समायना जोंनि जे रंजालि बैसागु फोरबो बेखौ गुबै अर्थ'खौ जोङो मुलुग दरबाराव लांनो थाखाय बेखौ सुबुंफोरनो मिथिहोनो थाखाय जौगाहोनो थाखाय जोङो बयबो खामानि मावनांगोन साननांगोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेखिनिखौ जोङो खावलायहरनाय जाबाय। रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागु फोरबो दिनै बिथांमोनहा खुंफुंदों। लोगोसे बिथांमोनहा गुबुन गुबुन हाबाफारि लादों। बैसागु फोरबोआ बर' हारिनि मोनसे एंगार हायै फोरबो। बर' हारिनि थैनाय थांनायजों बियो सोमोन्दो गोनां जोंनि बर' हारिनि मोनसे फोरबो। गतिके बे रंजालि बैसागु फोरबोनि आङो बयनिसिमबो गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिदों। बेजों लोगोसे आं बेखौनो फोरमायनो सानदों, बैसाग मास सफैनाय लोगो लोगो बिफां लाइफांनि महर मुस्रिया सोलायो, गोजाम बिलाइया सिरियो, गोदान बिलाइ खिलियो। साफ्रोमबो जोंनि मानसि माहारिनि साननाय हनाय सिन्था धाराया सोलायनांगौ। मानोना इसोरा मानसिखौनो गियानिसिन जिब हिसाबै सृष्टि खालामदों। बिनिखायनो बैसाग मासजों साइन्टिफिकेलिबो बर' हारिहा मोनसे सोमोन्दो दङ। बिनिखायनो बे बैसागु बोथोराव जों मानसि माहारिनि साननाय हनाय सिन्था धाराया सोलायनांगौ। फारसेथिं जोंनि जे गाज्रि साननाय गाज्रि सिन्था धारा बेखौ जोङो फोजोबनानै मोजां मोनसे जोङो थांखिजों जोङो आगान सुरनांगौ। बुहुमाव जुदि जोङो बिदा फंबाय बायदि जोङो गोरोबनानै थानोब्ला, जोङो खौसेयै जुदि दावगालांनांगौब्ला जोंनावहाय निमाहा होलायनाय, बोराबनाय, खुद्रिनाय बे जिनिसा गैया जानांगौ। फारसेथिं जोङो निमाहा होलायोब्ला जोंनि गेजेराव गोजोननाय खौसेथिया फैयो आरो खौसेथिया फैयोब्ला आल्टिमेटलि जौगानाया फैगोन। बेनिखायनो बे थासारि परिबेसखौ जोङो दानांगोन। मानसि हिसाबै भुल गोरोन्थियाथ' जायो, नाथाय बे भुल गोरोन्थिफोरखौ जोङो सुद्रायनानै आगान सुरलांनो हायोब्लासो जोङो सासे मानसि बा मोनसे समाज बा हारि हिसाबै जोङो जौगानो हायो। आं बे मेसेजखौनो दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जेबायदि बेयाव गुबुन गुबुन इभेन्टफोरखौ लानानै दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंदों, आङो बिथांमोननि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बेखिनि मेसेजखौनो आं आइ आफा रायजो राजा बयनिसिमबो आङो होनो सानदों। फारसेथिं जायफ्रा बैसोआव देरसिन साफ्रोमनोबो आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो जायफ्रा बैसोआव आंनि दुइसिन साफ्रोमनोबो आंनि अननाय मोजां मोननाय आङो जासिदों। लोगोसे बयनिसिमबो इसोरा मोजां थासारि परिबेस लाबोथों, आं बे मेसेजखौनो रायजो राजाफोरनो आं होनो सानो। बेनो बर' हारिनि थैनाय थांनायजों बियो सोमोन्दो गोनां। मोनसे हारिया थांनानै थानोब्ला बे हारिनि हारिमु, राव, थुनलाइ जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानांगोन। जोङो मिथिगौ बर' हारिनि थैनाय थांनायजों सोमोन्दो गोनां माखासे दामजुफोर दङ। खाम, सिफुं, सेरजा बा गुबुन गुबुन जथा बेफोरबायदि दामजुफोरबो दङ। बे दामजुफोरखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन। मानोना बियो जोंनि हारिनि मोनफा मोनफा आइडेन्टिटि। बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव वार्कशप खुंदों, हारिमु मावबादा खुंदों आरो बे हारिमु मावबादायाव बर'नि मोसानाय अरिजिनेलि बर'फोरनि मोसानाया बबे बबे जिनिस मोसानायफोरा आरो बे मोसानायफोरखौ जोङो मानो सोलोंनांगौ, रोंनांगौ, बेजों लोगोसे बर'नि जेनाखि आंगो दामजुफोर दं बे दामजुफोरखौ बोखांफिननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमु बिथिङावबो स्ट्रेस होनानै खामानि मावनाय जादों आरो बेखौ मावलांनांगौ दं होननानै आं सानो।